बानानि समाव दैजों गेलेनाया थिग नङा। बेबादिनो दरं जिल्लानि नैबे भिडिअआव नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों लामाखौ खुरखाफुबाय थानाय मोनसे दैनि रुगुङाव थानानै गावखौनो माबायदि गोग्गा देखायनो लादोंमोन। ओनसोलनि सुबुंफोरा बिथांखौ रैखा खालामनो बिथांखौ बादा होसेयावबो बिथाङा अख्रायै गावनो जुजिदोंमोन। जुजिनायनि गेजेरजों बिथाङा गाव दैयाव बारसोमनानै बुखारलांजायो। नोंथांमोना सावगारिखौ नायनानै हमनो हादो। बेबादिनो गुबुन मोनसे सावगारि नोंथांमोना नुनो मोनगोन। फिसा दलांनि गेजेरजोंनो गावखौनो गोग्गा खालामनानै बारलांनो हागोन साननानै गंसे बाइकनि सालायगिरिया जुजिदोंमोन। नाथाय ससे थांनायावनो बिथाङा खैफोद जानो गोनां जादों। नोंथांमोना सावगारिखौ नायनानै हमनानै नायदो।